guys, welcome to back my Indie Prison YouTube channel. So लोगोफोर दिनै आं आंनि Indie Prison YouTube channel आव नोंथांमोन बयखौबो बरायबाय. So लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोंनि बर'नि गोदान फिल्मनि एलबाम बेखौ आं जोबोर मोजां मोनदों. दा बेखौ आं मोजां मोननायजों लोगोसे आङो बे भिडिअखौ दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आंनि बे चेनेलनि गेजेरजों रिएक्ट खालामनानै दिन्थिनो आखायाव लादों. दा नोंथांमोना नायलांदो आंजों लोगोसे. दा आं हारसिङै बेखौ रिएक्ट खालामगोन आरो आंबो हारसिङैसो नायखादों, आंजों लोगोसे रावबो गैया. दा नोंथांमोना बे आंनि चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव रिएक्ट खालामनानै दिन्थिनोसै, नोंथांमोननोबो नायलांदो. स' बिदिब्ला लोगोफोर जोङो जागायलांदिनि. लेट्स गेट स्टार्ट. जोबोद दुखु गोनां मेथाइया. हिर' हिर'इन जिउआव नोंखौ मोजां मोननाया अराय थाथों आंनि जोबोद दुखु लोगोफोर. नोंथांमोनाबो नायोब्ला गावबा गावनि जिउआव गोरोबनाय मोनगोन जायफोरा दुखुजों साग्लोबजानानै दङ. आङो बेफोरबायदि गोबां दुखु गोनां मेथाइफोरखौ बांसिन मोजां मोनो. नोंथांमोननि लाइमोनबो सोरनिबा बे भिडिअनि गेजेरजोंहाय गोरोबदों जानांगौ. गोबां दुखुनांथाव उन्दै ओंखारनो नागिरोना बेफोरबायदि दुखु गोनां भिडिअफोरखौ नायोब्ला एबा मेथाइफोरखौ
खोनासङोब्ला गोसोखौ नोंनो लानो बिखाखौ नोंनो बावनानै हानाय नंला बावगारनो आंबो हानाय नंला नोंनि अनगा थानो बादेंलांसै सानैजों गेजेर मोनसेखौ सुथुर हान्थानि गेजेरजोंब्लाबो बे हागोन जों सानसे खार'नायनायजोंनो